खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे Btrinfostudio इउटुब चेनेलाव आङो दिनै बरायना लादों जे नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोनांथार बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेरावहाय आङो बुंनो होननानै फैबाय। बेनो जाहैबाय मा जायफोरनाखि थाम्बनेलखौ नायनो रोंदों बिथांमोनाथ' मोनथिखाबाय आरो थाम्बनेलाव नायनानै नोंथांमोना बाव फैखाबाय भिडिअआवहाय। बाथ्राया एकदमबारे रियेल जाथाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव ससियेल मिडिया जायफोर बाहायो, जायफोर निउसखौ नायो नोंथांमोना मोनथिखागासिनो दं। मा होननानै बुंदों जे हरसेयावनो नोङो 30,000 मोनगोन बे खामानिखौ मावोबा। नोंनि बेथना जाहैबाय हरसेयावनो 30,000, सानसेयाव बिदिनो 25,000। होमबा सानसेयाव 25 आरो जुदि हरसेयाव 30,000 बा बेसेबां जाखो 55,000 नोंहा सेलारि सानसे हरसेयावहाय बेबायदि मोनसे होगोन होननानै लब होगोन होननानै बेबायदिनो नोंनो साख्रि मावहोगोन होननानै दिनै लब खिन्था जोंखौ एबा जोंनि माखासे ट्राइबेल मानसिफोरखौ बिदि माने लफाय लांग्रा बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव जागासिनो दङ। दाना बेबायदि थासारिनिफ्राय जोङो दिनै माबोरै गावखौ रैखाथि होनायाथ' होनांगोन। नाथाय नोंगौ क्राइसिसनि थाखाय मानसिया उखैनायनि थाखाय एबा रां रुफा गैयिनि खाथिरावनो मालाबा सानब्रेफोनानै बेबायदिनो सानो आं गुवाहाटियाव खामानि मावहैनोसै, आङो शिलंआव खामानि मावहैनोसै, आङो बेंगालराव खामानि मावहैनोसै, आङो बेंगालराव थांसै नङा होमबा, आङो नै माने सवालकुसियाव सि दाहैनोसै, नै आं वेस्ट बेंगलाव सि दानाय खामानि मावहैनोसै, बिदिनो बिभिन्न रोखोमनि माखासे बेबायदि होननानै जोंनि माखासे बर' लाइमोन हिन्जावसाफ्रा बेबायदि दिनै थगाय थसि लांजागासिनो दङ। सोरखौ मा होनना बुङो बिउटि पार्लाराव दोनहैगोन नोंखौ, बिउटि पार्लाराव नोङो खामानि माव, सानसेल' माव नोङो, सानसेयाव नोंनो 25,000 होगोन। स' आसरित खोथा नङा होमबा, जुदि नोङो सानसेयाव जुदि 25,000 धर्मा सोर होफेरदों, मासावसो खोनायो नङा होमबा 25,000, मासावसो खोनायो 30,000, सानसेयाव जुदि 25,000 होननाय लोगो लोगो नों एसे सानखानांसिगौ दाना सानसेयाव माबोरै 25,000 धर्मा मोनगोन नोङो, जों साननांगोन खिन्थु दै बोरै 25,000 मोनगोन, ओरैबायदि मोजां खामानि जेबो नङानो, मोदोम नानायल' खामानि, बिदिल' खालामनांगौ नोङो, बिदि खामानि। आरो बेल' नङा, बेबायदिनो जोंनि गोबां मानसि नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुदों, निउसाव नुदों, बबावबा ट्रेन साइटिंआवहाय बबावबा एबसुनि मानसिफ्रा हमनाय, बबावबा पुलिस प्रसासनाव हमनानै दोननाय, गासिबो बिदिनो थगाय लांजाजोबदों। आरो नुदों नोंथांमोना लाङै बिसोरखौ मा खालामदों, बै बबावबा दिल्लीनि, बै बबावबा मुम्बाइनि, बै बबावबा बेंगालरनि जेनाखि जायफोर देहा फालांगिरि खालामग्रा मोनसे न' दङ, बे न'आव बिथांमोनखौ फानहैजोबदों। बिदिखौ सासे मालिकनि आन्दाराव फाननानै फैदों। दाथ' बे समावथ' फाननायनि सिगां बिसोरखौ मा खालामो जों नोंथाङाथ' मिथिखागौ, नोंसोरखौ मा थुयो, नोंखौ बिजि थुयो होननानै, नोंखौ मुलि जाहोयो, बिजि थुनानै नों जेबो थाल मोनै नोंखौ खालामगोन। दा बेबायदि थासारिनिफ्राय जों माबोरै रैखाथि होनोबा नों दानो सांग्रां जानांगोन। नों कनसियास जानांसिगोन। दिनै नोंनि आखायाव एन्ड्रइड मबाइल दङ, नोंनि आखायावहाय दिनै नोङो सानफ्रामबो नोङो फेसबुक नायो, वाट्सएप नायो, नोङो इउटुब नायो, नों बेफोरखौ मानो नायफ्लाङाखै, नों बेखौ मानो सानजिया, बे खामानिया बेसेबां सैथो। दिनै गोबां मानसिफ्रा दिनै बिदिनो थगायजाबाय। आरो बेल' नङा, दिनै नोंखौ मोजां मोननायनि मोनसे नोंखौ लब दिन्थिफानानैबो गोबां माखासे मानसिफ्रा लांजाबाय। इभेन जोंनि ओनसोलावनो जाबाय, आं नामखौ खारिला आरो नामखौ लाला, बे जाहैबाय मा, हिन्जावा बर' आरो हौवाया राभा जादों, हिन्जावा बर' हौवाया राभा जादों। मा जादों, गोसो थोनानै बिसोरो हाबा जानानै मोननानै बिसोर खारखुमालांबाय, न'निफ्राय खारखुमालांबाय, बेंगालराव थांबाय, माने न'खराव होयैनि थाखाय बिसोर खारखुमालांबाय बेंगालराव। उनावहाय जों मिथिनो मोनबाय जे मा, हिन्जावा जाहैबाय मा, ओरै दरसायाव दोननानै हौवाया हिन्जावखौ फाननानै फैबाय, गावहा दस्रायाव थाफैबाय। दाना उनाव हिन्जावा गाबै फन खालामनानै न'आव बुंहरबाय, आंखौ लांफैफिनदो, आंखौ बिदि खालामबाय हौवाया। नायदो थासारिया। दा मोजां मोननायनि थाखाय मानसिखौ बिदि फुस्लायोबो। नाथाय मानो जों बोरै मिन्थिनो दाना, जोङो जाहैबाय मा, मोजां मोनसे भिडिअ जों नाया, माबा मोनसे थुलुंगाथाव भिडिअखौ जोंथ' नायाना, जों भिडिअ नायो, फेस्ला नायो, कमेडि नायो, अबेबा मोनसे नायथावै भिडिअफोरखौसो जों नायो। दाना बेफोरबायदि जों भिडिअफोरखौ नायाबा नों बिनि नलेजखौ नों बोरै मोनगोन, दाना बिनि गियानखौ नों बोरै मोनगोन, बोरै नों गावखौ सेफटि खालामनो हागोन, नों बोरै गावखौ रैखाथि होनो हागोन। स' जों बिनि सायाव जोङो साननांगौनि बायदि दङ। जेन' जोंनि हारिनि बांसिन बेयो जादों दै, जोंनि ट्राइबेल, जों जायखौ जों जनजाथि होननानै बुङो, जोंनि जेनाखि बर', राभा, गार', मिसिं, लालु, बिदिनो गोबां माखासे जे आसामाव 14था जन'गस्थिफोर दङ। दा बिसोरनि गेजेराव बांसिन बिसोरो बे थासारिखौ नायो, थगाय थसि लांनानै खामानि होनोसै होननानै लांनानै बिदि। मानोना जोंनि गेजेराव खामानि नागिरग्रायाबोथ' जोबाना, नङा होमबा, जोंनि गेजेराव खामानि नागिरग्राफोरबो गैया, मानोना जों बयबो बेखार होननानै जों बयबो गावखौ लाखायो। दा बे हिसाबै जोंनो खामानि नांगौ, खामानि मोननांगौनि खाथिराव जोङो बबे मोजां बबे गाज्रि जों मालाबा सानफ्लांनो हाया जायो। बाहायनो जोङो मालाबा बेबायदिनो जों फासि जाहैयो।
ओंखायनो आं नोंसोरखौ खावलायगोन फंबाय बिनानावमोन नोंसोरो बांसिनै बे बैसोआव मोजाङै सान आरो जायफोरनाखि फरायदों मोजाङै फराय बेबायदि लाइनाव हरसेयावनो जुदि नोङो 10,000 जासिनाय सानसेयावनो जुदि 10,000 जासिनाय बे खामानिया मोजां नंखाया नोंसोर सानला लाखा बे खामानिया जाहैबाय मा नोंनि सोलेरखौ फाननायनि खामानि बेनि अनगा जेबो नङा दिनै नोंखौ मुलि जाहोगोन नोङो आब्रा जानो हागौ नों आब्रा जाबा मालाय मा जानो नोंखौथ' हमख्रब हमख्राब दानो बिजि थुगोन ना हा होमबानो नों बिजि थुनाय लोगो लोगो नों बाहा दं मा दं नों जेबो थाल गैला होमबा बे समाव नों मा खालामनो मा नों गाव सेफटि खालामनो मालाबा हानाय नङा ओंखायनो आं नोंसोरखौ बुंदों नोंनि जे जायगायाव दङ नों बे जायगायावनो थानानै नों खामानि सोलों गोबां खामानि सोलोंनो हायो जों सोलोङा दिनै गावनि जिउखौ दैदेननो हानो थाखाय जोंहा गोबां राहाफोर दङ जोङो माखासे जों स्किल डेभेलपमेन्टफोर जों खामानिबो मावनो हायो जोङो सि सुनाय खामानि जों सोलोंनो हायो एमब्र' सुनाय जों खामानि हायो बेबायदिनो जोङो गोबां माखासे खामानिफोर दङ जायफोरखौ जों मावानो जों बिनि गेजेरजों खामायाना जों सानो नाथाय दिनै नाय नोंसोरो दिनै सासे साख्रियालनिफ्राय सासे सि थुग्रा जोंनि लंपेन्ट गस्ला सुग्राफ्रा बांसिन फैसा खामायो दिनै सासे हाजामा जेरै सासे खानाय सिननानै जाग्रा मानसिया सासे ग्रेड 4नि साख्रि माने खामानि मावग्रा बेसेबां सेलारि मोनो बिनि बांसिन बे फैसा खामायो अब्ला साननानै नायदो जों बबे खामानिखौ जों मानो मावा जों निहाथ होननानै जों खामानिखौ मावा जों हाथा हामा जों बिदेशआवसो जों खामानि नागिरला हायो बेंगालर बबावबा नोङो नै माबा गुवाहाटिनो माबानो थांसै गोदाव सोराव जानांसै सोरबा आटानि आमानि गोदाव सोराव बुथारनानै ड्रेनाव गाना दोनजानोसै खुनु मिन्थिला सोरखौबा बुथारबाय लैथोआव गाहरबाय ना नों दं ना गैया जेबो मोनथिला जा बेफोरबायदि जों मानो आनि थानि जानांनो जोंहा बिमा दं बिफा दं जोंनि समाज दं जोंनि ओनसोल दं बे ओनसोलफ्रावनो थानानै माबा मोनसे मोजां खामानिफोरखौ मावनो सोलोंदो जाय खामानिखौ मावोब्ला नोंबो थांगोन नोंनि न'खराबो थांगोन नोंनि समाजनिबो मोजां मोनसे मदद होनाय खामानि जागोन स' बेफोर खामानिखौ जों मावो ओंखायनो आं खावलायबाय बे भिडिअनि गेजेरजोंहाय खुनु दिनै रावबो बर' आइजोफ्रा एबा बर' सिख्लासाफ्रा एबा बर' सिख्लाफ्रा आरो एबा बर' हिन्जावफ्रा बेफोरबायदि दा बोलि जानांसै थगाय थसि लांजानानै साख्रि होगोन माबा होगोन सिकिउरिटि गार्ड होगोननो माबा अफिसाव फाइल रोगाग्रा होगोननो माबा मोनसे होगोननो बेबायदि नोंखौ लब दिन्थियो आरो फैसानि लब दिन्थियो आरो लांनाय समाव हयथ' नोंनो फैसाबो होग्रोनो हागौ नोंहा फैसा गैया होनना बुंबा नों फैगोरल' नङा होमबा नों फैगोर नोंनो मानो गारि भारा गैया जाखो नालाय आं हरगोन नोंनि गारि भाराखौ फैगोरल' नै बेबायदि होनग्राबो दं जाय लांग्रा मानसि बिसोर नोंखौ बिदि बुंहरगोन फैसा नाङा सिन्था खालामनाङा बा नोंनो फन पेजों गुगोल पेजों सोनाबो हरगोन एडभान्स मिथिबायना स' थाल लादो मानि थाखाय नोंखौ बेफोरबायदि लब दिन्थिदों मानि थाखाय नोंनो फैसा हरग्रोदों बेखौबो थाल ला नों साननो हागौ बिराद अनसुला बे मानसिया नङा साजोंसो अनदों खिन्थु सिंजों नोंखौ फासिगासिनो दं बियो बेखौ हुसियार जा आं नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंबाय बर' रावजों फोरमायथिना होबाय आङो अन्नानै जेन' जोंनि बर' फिसाफ्रा रावबो बोलि जानाङा जोंनि बर' सिख्लासाफ्रा रावबो जेन' बोलि जानाङा थगाय थसि खालामनानै दस्रा लकखौबो जोना दोनहैजाया बेबायदिनि थाखाय आं बे भिडिअखौ बानाय जाबाय अन्नानै जेन' बे भिडिअखौ नायनायनि उनावहाय बयबो रियेलाइज जायो गावखौ मोनदांनो हायो हमदांनो हायो बेखौ आङो मिजिं थिनानै आं दिनैनि बे आयदानि सायाव भिडिअ बानायनायखौ आं एसेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ